मानो बिदि धोरोम गुरुफोर दङ, रावनिबो संनायबो जाया। गावनि दिक्सि नांगोन, गावनि साराय नांगोन, गावनि प्लेट नांगोन। बेबायदि जोंहा दिनै धोरोमिया दिनै जानो सानदों। नाथाय इसोरनि बोसोना बुंदों जाहैबाय जे जोंनि बे इसोर बायदि रावबो धोरोमिया गैया होनना बुंदों। Praise the Lord. Amen. Praise the Lord. Amen. जेब्ला जोङो नायगोन आइजायानि लिरनाय, आइजाया 45:21, जेब्ला जोङो जिसुवाया जोङो नायगोन बेवहायो 45 नि 21 खौहायो खनसे फरायनानै होनि। आइजायानि लिरनाय 45:21 खौहाय खनसे फरायनि। बयबो आंनि उनावहाय खनसे फरायनि। नोंसोरो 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 रायथिनाय रायथिनाय बिसोरखौ बिसोरखौ लाबोदो। लाबोदो। औ, बिसोरो बिसोरो ज' जानानै ज' जानानै गावजों गाव गावजों गाव सानज्लायथों। सानज्लायथों। गोदान गोदाननि गोदाननि फ्राय फ्राय बे खोथाखौ बे खोथाखौ खोनासंनाया खोनासंनाया सोर? सोर? मोनसे फरायबाय, गोदोनिफ्राय गोदोनिफ्राय बे खोथाखौ बे खोथाखौ खोनासंनाया सोर? खोनासंनाया सोर? आगुनि आगुनि फ्राय फ्राय बेखौ बेखौ रायथिबोनाया सोर? रायथिबोनाया सोर? आं फोरबुआनो। आं फोरबुआनो। नङा खोमा। नङा खोमा। आंनि बाहेरै आंनि बाहेरै गुबुन इसोर गैया। गुबुन इसोर गैया। आंनो धोरोमिया आंनो धोरोम आरो बासायग्रा इसोर। आरो बासायग्रा इसोर। आंनि बाहेरै आंनि बाहेरै रावबो गैया। रावबो गैया। Praise the Lord. Amen. Hallelujah. Praise the Lord. बे हिसाबै आङो आगोलनिफ्रायनो आङो बुंबोगासिनो दङ जे आं बायदि धोरोमिया इसोर रावबो गैया। आंनो धोरोमिया बासायग्रा इसोर। Hallelujah. Praise the Lord. Praise the Lord. Amen. आरो बेखायनो बे इसोरा जोंनो धर्म होनो फैयाखै, बे फैदों जोंखौ धोरोमिया बानायनो थाखायसो। आङो बेप्टिस्ट चार्चनि, आंनि बेप्टिस्ट चार्चआव थानाया आंखौ बे धोरोमिया बानाया। नोंनि चार्चआव थानाया बे नोंखौ धोरोमिया बे बानाया। Praise the Lord. Hallelujah. आंनि इसोरा धोरोमिया इसोर आरो बे इसोरनिफ्राय रावबो धोरोम गैया। आरो दिनै बे इसोरा दिनै बुंदों बे धोरोमिया मानसिखौसो, आंनि धोरोमिया मानसिफ्रा फोथायनायजों थांनानै थागोन। Praise the Lord. Hallelujah. Hallelujah. दिनै इसोरा जाहैबाय बियो जोंनो धोरोमखौ होनो फैयाखै। बर' ट्रेन्सलेसनावबो रं इन्टारप्रिटेसन दङ। बेहाय बुंदों जे सिगां इसोरनि रायजोखौ आरो बिनि धोरोमखौ नागिरगोन। धोरोमखौ नागिरनो होआखै। बेहाय बर' ट्रेन्सलेसनाव धोरोमखौसो दङ, बार बार धोरोमखौल' बिदि बुंबाय थादों। बेहाय धर्मआ नोंखौ धार्मिक बानायनो हाया। आरो गोबां मानसिफ्रा जोंना बर'फोरखौ थाबथा खालामो। एसे जौ लोंलाब्ला बियो ए बिराद धोरोमिया देखायलायबायलै बियो। एसे जुदि मोजां जानो लुबैदोंब्ला बाब गावखौबो बिराद धोरोमिया बियो देखायदों बियो। जोंना बेबायदिसो। नाथाय आंनि इसोरा, जाय इसोरखौ जोङो खुलुमदों, बे इसोरा बुंदों आं धोरोमिया, आंनिफ्राय आरो गुबुन धोरोमिया रावबो इसोर गैया। आरो बे धोरोमियाखौहायो दिनैहाय जोङो इसोरनि रायजोआव दङब्ला जोङो धोरोमिया जोङो जानांगोन। नोंनि ख्रिस्टियान जानायखौहायो मोदाया गिया दे। नोंनि गिर्जा हाबनायखौबो बे नांजाया। नोंनि बेयाव मेथाइ खननायखौबो मोसानायखौबो बियो जेबो नांजाया बियो। नाथाय बेहा जेब्ला नों धोरोमिया जागोन, बेहा मेगन सायो। Amen. बिहा खर'आव नांगौ, बिहा खर'आव सायो बियो। Praise the Lord. Amen. नोङो ख्रिस्टान जानायखौ बियो जेबो नांजाया। ख्रिस्टान जाथों, गिर्जायाव थांबाय थाथों, फास्टिं प्रेयार थानायखौबो बे नांजाया, आर'ज खालामबाय था, बेखौबो नांजाया बियो। नाथाय बियो नांजायो जेब्ला नोङो धोरोमिया जायो। Praise the Lord. Praise the Lord. Amen. Hallelujah. मानोना धोरोमिया जायोब्ला मिथिगौ बुंदों, आंनि धोरोमिया मानसिफ्रा बियो गले गले गोग्लैनो हागौ, नाथाय बियो सिखांफिनदों। Amen. बे मोदाया मिथिगौ, बियो धोरोमियानि आर'जखौसो इसोरा खोनासङो। Hallelujah. धोरोमिया मानसिफ्रासो फोथायनायजों जिउ खुङो। बे मोदाया मोजाङै मिथिगौ। आरो बियो बे ख्रिस्टियान धर्मआव थानायखौ बेहा जेबो नांजानांगौ गैया। बियो नांजायो जेब्ला नोङो धोरोमिया जायो। बे मेगन सायो जेब्ला नोङो धोरोमिया जिउ खुङो। बेहा गिनाय दङ नोङो जेब्ला धोरोमिया नोङो जिउ खुंगोन। खाथियाव थानायखौ बुंनि, ओइ लोगो, धर्म लानाय नङा, धोरोमियासो जानांगोन। धोरोमियासो जानांगोन। Praise the Lord. Amen. Hallelujah. Only praise the Lord. Hallelujah. Hallelujah. Praise the Lord. बाइबेल जाहैबाय। बोसोन बिजाबनि 15:29 पदावहायो, मोजां मानसिया फोरबुनियाव आर'ज खालामब्ला खोनासंजागोन, नाथाय गाज्रि मानसिनि आर'ज खालामनायखौ खोनासंनाय नङा। मोजांखौ बुंदोंबा इंलिसाव "the prayer of righteous", धोरोमिया मानसिनि आर'ज खालामनायखौ बियो खोनासङो। आरो बेखायनो जाहैबाय मोदाया नोंनि धोरोमिया जानायखौहायो बियो गियो। दिनैहायो गोबां मानसिफ्रा जों सानो, दिनैहाय कुइसन जों खालामो, मानो आंनि आर'जआ खोनासंजाया? मानो आङो फास्टिं थाब्लाबो मानो खामानि जाया? नाथाय जोङो बेखौ मालाब्लाबो जोङो गोसो होआ, धोरोमिया जिउ खुंनायखौहाय। नाथाय जोंनि ख्रिस्टियाना जाहैबाय बे धर्म नङा। जिसुआ बियो ख्रिस्टियान धर्म बानायनो फैयाखै। बियो बे बुंदों, आं नोंसोरनो रायजो होनो थाखायसो आङो फैदों। आंनि फैनायनि थांखिया बेनो, "to give you the kingdom" होनना बुंदों बेवहाय। For this reason, बे थांखिनि थाखाय आङो बे बुहुमाव फैबाय। आं नोंसोरनो रायजो होनोसो, आरो बे रायजोआव नोङो धोरोमिया जिउ खुंनांगोन। आरो बेखायनो बुंनाया, सिगां आंनि रायजोखौ आरो धोरोमियाखौ नागिरगोन, धोरोमखौ नङा। बर' बाइबेलाव ट्रेन्सलेसन दङ, धोरोमखौ नागिर। ख्रिस्टियान धर्मखौ नागिरनो होआखै, धोरोमियाखौ बुंदों। आरो बिनि उनाव नोंनो गासैखौबो होजोबनाय जागोन जेब्ला नों धोरोमिया जिउ खुंगोन। बाइबेला बुंदों बहायो, धोरोमिया मानसिफ्रा ओंखाम बिबायनानै जानायखौ नुवाखै। धोरोमिया मानसिखौ इसोरा प्रटेक्ट खालामो होनना बुंदों। धोरोमिया मानसिनि बिनायखौ इसोरा खोनासङो। धोरोमियाजों बियो जेब्लाबो लोगोआव थायो। धोरोमिया मानसिखौ निदाननिफ्राय बियो बासायो होननानै बुंदों। Praise the Lord. आरो बेनिखायनो जाहैबाय जोङो धर्म लानाय नङा। जोङो इसोरनि रायजोआव जुदि दङब्ला जोङो धोरोमिया जोङो जानांगोन। हालेलुया! Only praise the Lord. Praise the Lord. Hallelujah. Hallelujah. Praise the Lord. Praise the Lord. जेब्ला पौलनि सममोन, बे पौलनि समाव सासे दौरि दंमोन। दौरिहा सातजन फिसालाफोर दंमोन। आरो बे फिसालाफ्रा पौलनि जिसुनि मुङाव मोदाय होखारनायफोरखौ नुनानै बिसोरबो जिसुनि मुङाव मोदायफोरखौ होखारनाय होखारै होखारै थांदोंमोन। जेब्ला जों थेलाव जानाय जों जेब्ला आरो बे समावहायो मोदाय हमजानाय मानसिया बुंदों, आं जिसुखौ सिनायगौ, आं पौलखौ सिनायगौ, नाथाय नोंसोर सोर? मोदाय गोनां मानसिया एकदमबारे बारसिननानै बिसोरखौहायो सासे सासे बुनानै थै ओंखारहोजोबदों आरो जि थि गासैखौबो बिसिनानै होजोबदों होननानै बुंदों। आरो बेखायनो जाबाय धोरोमिया मानसिखौ फोरबो बुंनाया आंनि मानसि, आंनि धोरोमिया मानसिफ्रा फोथायनायजों थांनानै थागोन। दंनि Praise the Lord. Praise the Lord. Hallelujah. Praise the Lord. आरो बे धोरोमिया बोरै जागोन? जोंहा जोबोद क्लियार जानांगौ। आंनि नाजानायजों आं धोरोमिया जाया। अमा बेदर जायालाबासिनो आङो धोरोमिया जाया। जोंना खृष्टानफ्राथ' बिदि दंबावो, अमा बेदर जायोब्ला सुवा नाङो। दाबो खृष्टानफ्राबो बिदि दङ, अबा अमा बेदर जाया, अमा बेदर जायो जाया, बेजों इसोरनि रायजोआ खोथा गैया। आरो बेखायनो बुंदोंबाय, इसोरनि रायजोआव नोङो मा जायो लोङो, बेजों खोथा गैया होनना बुंदों। जेब्ला जोङो रमारिनि 14:17 पदाव नायगोन, बेयाव मा बुंदों? जानाय लोंनाया इसोरनि रायजोआव गेदेर बाथ्रा नङा, नाथाय गोथार जिउनि हेफाजाबजों धोरोमिया जानाय। खनसे जोङो फरायनो हायो रमारिनि लिरनाय 14:17खौ खनसे फरायनो बयबो बुंनि, इसोरनि रायजोआव इसोरनि रायजोआव जानाय लोंनाया जानाय लोंनाया गोनांथार बाथ्रा नङा, गोनांथार बाथ्रा नङा, नाथाय गोनांथारा नाथाय गोनांथारा बेसो बेसो गोथार जिउनि हेफाजाबजों गोथार जिउनि हेफाजाबजों धोरोमिया धोरोमिया जानाय, जानाय, गोसोआव सान्थि गोसोआव सान्थि मोननाय मोननाय आरो रंजानाय। आरो रंजानाय। इसोरनि रायजोआव नोङो माखौ जायो जाया, बेजों खोथा गैया। नों बेखौ जायोबा सुवा नांगोन, बेखौ जायोबा नों धोरोमिया जागोन, बेजों खोथा गैया। इसोरनि रायजोआ जाबाय गोथार जिउनि हेफाजाबजों धोरोमिया जानाय, सान्थि मोननाय, रंजानायासो इसोरनि रायजो। Praise the Lord. Amen. Hallelujah. Praise the Lord. बे इसोरनि रायजोआव धोरोमिया जानांगोन। इसोर जों मिथिगौ, गोबां पास्टरफोरखौहायो बे जेबो नांजाया। बाय बाइबेल लानानै नों प्रसार खालामनायखौबो बे जेबो नांजाया बुंजाया। बाइबेलखौ लानानै नों प्रसार खालाम, बेखौ नांजाया। नाथाय बे नांजायो, नों धोरोमिया जिउ खुंनो नाङा। नोङो लिडार जानायखौ बे जेबो गाज्रि मोना, खृष्टान लिडारानो जाथों। नाथाय बिहा धोरोमिया नों जिउ खुङोब्ला बेयावसो बियो मेगन सायो। सासे एक्जिकिउटिभ सेक्रेटारि मोनसे एस'सियेसननि, नामखौ बुंलां, आर'ज खालामनो फैयो आरो बे एसे लोमजादों। आं बुंबाय, आदा, प्लिज अननानै आंनि थाखाय आर'ज खालामनाय। एक्जिकिउटिभ सेक्रेटारि थिअलजियान। आरो जेब्ला आर'ज खालामो, बे समाव मोदाया ओंखारबाय। औ, नोंसोर नङा, आं खांख्राइ मोदाय। आरो खांख्राइ मोदायखौ मिथिथारामोन। ओमफ्राय बे बुंबाय, आं खांख्राइ मोदाय होननानै हायो। हाब, नों बोरै हाखो हाबखो? बे लिडार नालाय, बेथ' एक्जिकिउटिभ सेक्रेटारि, बियो बोरै हाबखो नोंलाय? औ आं बिनि उइकनेसखौ, दुरबलथाखौ मिथिगौ आङो। बेहा एसे सिख्लानि दुरबलथा दङ। आं बेखायनो बेनाव सुन्दर एकदमबारे समायना सिख्ला आङो फाथायहरनानै आं बेखौ खोख्लैदों आरो बिनि उनाव आङो हाबनो चान्स मोनदों आरो बिनिफ्रायनो आंसो दैदेनो बेखौ होननांदों। बेयाव निजामखौबो गिया, बाइबेलनिफ्राय लानानै लेक्सार होनायखौबो गिया, नोंनि आर'ज खालामनायखौ बेबायदि जेबो नांजाया, नोंनि फास्टिं थानायखौबो जेबो नांजाया। बियो नांजायो जेब्ला नोङो धोरोमिया जागोन। Praise the Lord. Amen. Hallelujah. Praise the Lord. आरो बेखायनो जाहैबाय गियो जेब्ला नों धोरोमिया जानानै फास्टिं थायो, बेखौसो गियो। धोरोमिया जानानै जेब्ला नों आर'ज खालामो, बेखौसो गियो। धोरोमिया जानानै जेब्ला नों मिउजिक दामबाय, बेखौसो गियो। धोरोमिया जानानै जेब्ला नों मेथाइ खनगोन, बेखौसो मोदाया गियो। Praise the Lord. Praise the Lord. Amen. Hallelujah. आरो इसोरनि रायजोआ मा जागोन, मा लोंगोन, बेजों खोथा गैया। इसोरनि रायजोआ धोरोमिया जानाय होनो, धोरोमिया जानाय, सान्थि, रंजानाय, बेसो इसोरनि रायजो। आरो बेखौ जों बुंदों, आंनि धोरोमिया मानसिफ्रा फोथायनायजों गोथाङै थागोन। धोरोमिया मानसि जेब्लानो जागोन, नोंनि फोथायनाया बेखौ फोथायनाय नङा। बे माबोरै गोथाङै लाखिनांगौ बे रोंगौ, आंखालनि समावबो माबोरै फोथांना लाखिनांगौ बे रोंगौ, बेमारनि समावबो माबोरै फोथांना लाखिनांगौ बेखौ रोंगौ, नोंनि समयसायाव बेखौ माबोरै हमथाना लाखिनांगौ इसोरा बेखौ मिथिगौ। मानो होनबा धोरोमनि मानसिया बे इसोर। खाथियाव थानायखौ बुंनि, हे लोगो, धोरोमिया मानसियासो इसोरनि। इसोरा बुंदों आंनि। गोबारै खनसे आखाइ थिखांना हालेलुया बुंनि। हालेलुया। आरो खनसेबाव हालेलुया। आरो बेनो जाबाय धोरोमियाखौहाय जाहैबाय जिसुआसो होयो। आंनि बोलोजों आङो धोरोमिया जाया, आंनि खस्थ' खालामनायजों बे जाबाय धोरोमियाखौ मोननाय नङा। Righteousness is gift बुंदों। धोरोमिया जाबाय, बे जाबाय इसोरनि ओरैनो होनाय गिफ्ट, बियो दान। आं पापिमोन, नाथाय पाप गैयैखौनो पापि बानायनानै जिसुखौहायो आंनि थाखाय बे खालबारि क्रुसाव होबाय, थैबाय आरो बे गावनि धोरोमियाखौ बियो आंनो होबाय। Praise the Lord. नोङो पापिमोन, आं सासे पापिमोन, इसोरनि महिमानिफ्राय आं गोजानाव दंमोन आरो बे जिसुआनो गासैबो आंनि पापखौ बे लानानै पाप गैयै मानसिया बे खालबारि क्रुसाव बियो थैबाय आरो बे गावनि धोरोमियाखौ बियो आंनो होबाय। आरो जायनि थाखाय आङो दिनै धोरोमिया आङो जिउ आङो खुंनांगौ बिनि रायजोआवहाय। जेब्ला जोङो नायगोन।